हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायबावबाय आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै थ' लोगोफोर आङो दायो जोबोद मोजां खबर लाना फैबावबाय आपडेट एडमिट कार्डनि थ' बे जादों लोगोफोर डायरेक्टरेट अफ मेडिकल एडुकेशन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 थ' नोंथांमोना जेरावनोखि एप्लाइ खालामदोंमोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव नोंथांमोना थारैनो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो एग्जामखौ लिरनो हासिगोन इन्टारभिउ होनो हासिगोन थ' बाथ्राया जोबोर मोजां नोंथांमोना मिथिखागौ आङो मोनसे भिडिअ खालामदोंमोन जे गासै आसामनि एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन नभेम्बरावनो गासैबो जबनि एप्लाइनि एग्जामा दा बावैनो जागोन आरो लोगोसे एपइन्टमेन्टखौ होगोन होनना बुंदों आसामनि चिफ सेक्रेटारिया होनदों नभेम्बरावनो गासैबो एपइन्टमेन्ट जानांगौ होननानै थ' बेनिखायनो नोंथांमोना जेसेबांनिखि जब एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना दा बावैनो एग्जाम लिरनो मोनसिगोन प्रेजेन्ट सिटुवेसना नर्मेल जाबा नोंथांमोना लारि लारि एग्जामखौहाय होनो हासिगोन थ' बेनिखायनो मोनसे खावलायनाय नोंथांमोना जाहाथे प्रिपेयार जायो आं बेनि थाखाय खावलायबाय आरो लोगोसे नोंथांमोना बिनि एडमिट कार्डखौहाय मोनसिगोन डाउनलड खालामनानै बिनि डेटखौहाय डिक्लेयार होबाय दा नोंथांमोननि गेजेराव नटिफिकेसन लाबोगासिनो दङ अफिसियेलि फैनाय थ' बेनि गेजेरावनो चेनेलावहाय सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आरो लोगोसे मोजां मोनदोंबा चेनेलखौहाय लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल होना लादो जाहाथे आं गोदान गोदान आपडेट होयोबा नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननानै मिथिहैबाय थायो दा जों नायदिनि लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसनाव आं नोंथांमोनखौहाय लांगासिनो दङ अफिसियेल नटिफिकेसनाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों थांदिनि दायो अफिसियेल नटिफिकेसनावहाय